ini जों गायगासिनो दं आरो फिसा फिसा लानानै मेरला जों खामायगासिनो दं। माइ गायनो मोजां मोनो ना? मोजां मोनो। बेसे गोबाव माइ गायखानाय गोदोनिफ्राय गायना जाखानाय। मोजां मोनथारदों सान्दुंजों माजों बिराद मोजां मोनदों। सान्दुं गोसाबो बानाय मोनाखै ना? बानाय मोनाखै। सान्दुं अखा हायोब्ला माबायदि मोनो सान्दुं दुंब्ला माबायदि मोनो? दा अखा हाबा एसे मोजां मोनगौमोन ओमफ्राय दिनै जि सान्दुं गोसाना गाज्रि मोनदों एसे। गाज्रि मोनदों। अब्लाबो गायनो मोजां ना? गायनो मोजां मोनदों ओमफ्राय जानो लुगैयो आरो। नाथाय दुब्लियाव फैयो होनब्लानो बानाय मोनो माने माखासे सिख्लाफ्रा। उन्दुनानै थायो। उन्दुनानै थायो मानो फैया एक्चुअली? बे बायो। बायो। बायो सान्दुं। बिमा बिफाफ्रा फोरोङा नामा? फोरोङो माने रोंजानोसो लुगैयो बायो। मावनायनि गेजेरजोंसो जोंनि बर' न'खरफ्रा बेबायदिनो थांखायो नालाय थांनाय थाखायो नालाय बेनिखायनो जों गावबा गाव मावनानै दांनानै जों बयबो न'खरखौ खुङो आरो न'नि गायाबा हाजिराफोर मावनानै गायो जोङो। आरो गथ' गथाय बेजोंनो खांलांनांगौ जायो नालाय खस्थ'नि गेजेरजों बिदिनो सोरखिलांनांगोन जागोन ना उफाय गैया। गथ' गथाय खांनांगौ दं फोरोंलांनांगौ दं उफाय गैया। दिनै जोङो मोनसे थाखा फैसाजोंल' जाया माइ गायनानै लायोब्ला मा जायो होनोब्ला नोङो जानाय थायोब्ला जोङो बेजोंनो बेलेग बाहेरायाव माइ गायखांनायनि उनावहाय बेलेग बाहेरा खामानिबो मावनो हायो। खुलुमबाय दिनै 27 जुन 2025 दा नैबे बुब्लियाव आङो दुनाबारि मोनसे ओनसोलाव दैज्लां बोथोरा फैबाय जेब्ला बोसोराव जोंनि ओनसोलाव रायजो राजाफ्रा आरो माखासे आबाद मावनानै थांनानै थायो आरो आबादनि सायाव दिपेन्ड खालामो। थिग बेबायदिनो दिनै जुन दाननि 29 अक्ट'आव आङो मोनसे माइ गायनाय हाबाफारियाव आं आवगायनो नागिरदों। दा माइ गायग्रा बिथांमोना मा फोरमायगोन जों बेखौ मिथिना लानो। नोंथांमोना दिनै दैज्लां बोथोर फैनाय लोगो लोगो दुब्लियाव माइ गायनो दिनै आवगायबाय। दा माइ गायनायनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायगोन? मा फोरमायगोन माइनि जों गायगासिनो दं आरो फिसा फिसा लानानै मेरला जों खामायगासिनो दं। माइ गायनो मोजां मोनो ना? मोजां मोनो। बेसे गोबाव माइ गायखानाय गोदोनिफ्राय गायना जाखानाय। बर'फ्रा एक्चुअलि आबादजों बिराद मोजाङै गोदोनिफ्रायनो माइ गायनानै थांनानै थाबोयो। दा नोंथांमोना माबायदि नुबोदों दिनैसिमाव माइ गायनायनि हालसालखौ? मोजां नुदों। नोंथाङाबो माइ गायनाया दिनै जोंथ' गायना फुना जाखाग्रा आरो सोरनिफ्राय मा मोनजायो मोजांथार जोंना गायनाय फुनायानोखा। दाबो गायनो मोजां मोनो ना? नोंथांमोना बैसोआ दा बाबेनलांबाय बुरि जाबाय अब्लाबो माइ गायनो जेनाखै दा? जेनालाय जोङो जेना गायलांबाय थागोन थैजासे। जों सासे बिथिंनिफ्राय मिथिना लाबावनि बिथांमोना जि मोजां माइ गायदों दुब्लियाव। दा बे बेलायाव जों मिथिनानै लानि बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव फैयो जेब्ला बेबायदिनो माइखौ जों माने दुब्लि बारियाव फैनानै माइ गायो। दा बे बोसोरावबो नोंथांमोना फैनानै दुब्लि बारियाव माइ गायो? मोजां मोनथारदों सान्दुंजों माजों बिराद मोजां मोनदों। सान्दुं गोसाबो बानाय मोनाखै ना? बानाय मोनाखै। सान्दुं अखा हायोब्ला माबायदि मोनो सान्दुं दुंब्ला माबायदि मोनो? दा अखा हाबा एसे मोजां मोनगौमोन ओमफ्राय दिनै जि सान्दुं गोसाना गाज्रि मोनदों एसे। गाज्रि मोनदों। अब्लाबो गायनो मोजां ना? गायनो मोजां मोनदों ओमफ्राय। बर'फ्रा गोदोनिफ्रायनो माइ गायनानै जायो आरो माइजोंनो थांनानै थायो होनबाबो गोरोन्थि जानाय नङा। दा बोसोरफ्रोमबो माइ गायनायनि बेलायाव माबायदि एक्चुअलि माइ गायनाया माबायदि जायो एक्चुअलि होनबालाय? मा होननांगौ बेनोखासै नालाय बर'नि कालसाराथ' आरो मोजां मोनो। दानि जाखांबोनाय लाइमोनफोरा माने माइ गायनो सोलोङाखै दाबो गामि ओनसोलाव थाब्लाबो माने माबायदि माइ गायजानो सोलोंजानो लुबैयो सेंग्राफोरखौ दुब्लियाव फैनानै माबायदि जाजानो लुबैयो? लैहोर फैनानै गायजानो लुगैयो सोलोंजानो लुगैयो आरो। नाथाय दुब्लियाव फैयो होनब्लानो बानाय मोनो माने माखासे सिख्लाफ्रा। उन्दुनानै थायो मानो फैया एक्चुअलि? बे बायो। बिमा बिफाफ्रा फोरोङा नामा? फोरोङो माने रोंजानोसो लुगैयो बायोना? बायो सिख्लाफ्रा। जों थारैनो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोनदों। दैज्लां बोथोरा फैयो जेब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा बोसोरफ्रोमबो बेबायदिनो गावनि बिफांखौ सान्दुङाव लामनानै सान्दुं अखाखौ नेवसियालासिनो गायनाय फुनाय बोथोराव मोजाङै माइ गायो।
बे बेलायावबो जों सासे बिथोन दा माइ गायनाय माबायदि मोनदों सान्दुं गोसायाव मोजां मोनदों मावनायनि गेजेरजोंसो जोंनि बर' न'खरफ्रा बेबायदिनो थांखायो नालाय थाखायो नालाय बेनिखायनो जों गावबा गाव मावनानै दांनानै जों बयबो न'खरखौ खुङो आरो न'नि गायाबा आरो हाजिराफोर मावनानै गायो जोङो दा नोंथांमोना सान्दुं गोसायाव गोलोमदै लानानै हाब्रु नांजानानै माइखौ गायबाय एक्सुवेलि माबायदि दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ माबायदि खावलायनो लुबैयो बिसोर माने फिल्डआव फैनानै माइ गायनो सोलोङाखै दासिमबो बिसोरो गावबा गावनि माबाखौनो बिसोरो दाबोनो जेबो मिथिया नालाय बिसोरो दा ओरैनो माइ गायनाय फुनायफोरखौसो सोलोंनो गोसो गैया खोमा ओंखायनो दुब्लिफ्राव ओंखारना औ नंगौ जों माखासे बाथ्राखौ मिथिदों आरो सासेनिफ्राय जों लास्टआव मिथिना लाबावनि मादै सान्दुं गोसायावदि माइ गायगासिनो दङ सान्दुं गोसायाव माइ गायनायखौ जेबो मोनाखैना आंनोसो लाबोबाय दाना मोजां मोनदोंना मोजां मोनो माने खस्थ'नि गेजेरजों आबादखौ थिखोबासो आबाद मोनो आरो गथ' गथाय बेजोंनो खांलांनांगौ जायो नालाय दा मोखाङाव गोलोमदै लानानै हाब्रु नांजानानै सान्दुंखौ नोङो सान्दुं होनालासिनो सान्दुंखौ बिखुङाव लामनानै मोखाङाव लामनानै खर'आव रुजुनानै माइ गायदों माबायदि मोनदों आरो फैबाय थानाय जेनेरेसनखौ माबायदि जाजानो लुबैयो माइ गायनायनि बेलायाव मावनाय दांनायनि बेलायाव खस्थ'नि गेजेरजों बिदिनो सोरखिलांनांगोन जागोन ना उफाय गैया गथ' गथाय खांनांगौ दं फोरोंलांनांगौ दं उफाय गैया खांलांनांगोन बिदिजोंनो खस्थ' खालामनानै खस्थ' खालामबासो फिथाइयाबो फैयो नालाय थेंक इउ जों माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय जोंनि नैबे चिरां ओनसोलनि मोनसे दुनाबारि गामियाव माइ गायनायाव जोङो रायजो राजानि जिखिनि बुंनाय बाथ्रा जों बेखौ खोनानो मोन्दों आरो फैबाय थानाय समाव बिदिनो जोङो माखासे नोंथांमोननो श' खालामनो नागिरबावगोन दा दिनैहाय जिखिनि बिथां रायजो राजाफोरनि माइ गायनाय नैबे दुब्लियाव जों माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनदों बेनिखायनो दैज्लां बोथोरा फैयो जेब्ला बयबो माने दुब्लियाव हाबनानै गावनि न'खरखौ फोथांनो आरो गावनि न'खरखौ फोथांनो लोगोसे समाजखौ गोख्रों खालामनो आरो रांखान्थिखौ बांहोनो थाखाय बेबायदिनो आबादखौ मावो दा गतिके बे दुनाबारि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो दिनैहाय मोनसे दुब्लियाव माइ गायनानै गावबा गाव न'खरखौ फोथांनो हास्थायदों दा बेनिखायनो आरो जों मोनसे बाथ्राखौ मिथिना लाबावनि दसे समनि उनाव जों जाय बिथाङा हानि मालिक बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लानि दिनै नोंथाङा नोंनि दुब्लियाव माइ गायनायखौ गोख्रोङैनो जागायबाय बे दुब्लियाव जोङो जाय बिथांमोना दुब्लियाव माइ गायदों बिथांमोना जों माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय मानो माइखौ गायो आरो माइखौ मानो गायनांगौ बेखौ जों थारैनो बयबो मिथियो दा बे बेलायावनो जोङो सासे जाय व्यक्ति आदाया हा बिगोमा आरो आदानिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लानि हयथ' बोसोरफ्रोमबो बर' जाथिया आरो बर' हारिया आबादखौ माइ गायनायखौ जागायबोबाय थादों आरो बेजोंनो लोगोसे गावनि न'खरखौ खुंनो रांखान्थि बारायहोनो बेबायदि माइखौ गायो जिहेतु दिनै नोंथांमोननि दुब्लियाव माखासे आइजोफोरखौ लानानै गायबाय मा फोरमायगोन बे दुब्लियाव दैज्लां बोथोरनि नामाव दिनै जोङो मोनसे थाखा फैसाजोंल' जाया माइ गायनानै लायोब्ला मा जायो होनोब्ला नोङो जानाय थायोब्ला जोङो बेजोंनो बेलेग बाहेरायाव माइ गायखांनायनि उनावहाय बेलेग बाहेरा खामानिबो मावनो हायो न'आव जाखानाय आदार थायोब्ला नोङो बेजोंनो थाखा फैसाखौबो बुथुमनो हायो नङा होमब्ला जों बिनिखायनो दा बे माइखौ गायनाय जायो आरो जोङो जेरै दा जोङो बिजनेसबो मावो होनब्लाबो जों माइखौ मानो थाखाय गायनो गोनां जायो माइ गायनाया जाहैबाय नोङो न'आव जानायनि थाबाय आरो बिनिफ्राय बे जि बुस्थुआ नोङो संख्रि बानलु जानाय बायदिसिना गथ' फोरोंनाय बियो नों बाहेरा बिजनेसजों जायो बिनिखायनो जोङो बर' मानसिफ्रा अलसिया जायालासिनो जाय बिगोमाया हा दङ बे बिथांमोना गावबागाव माइ गायनाया बहुद गोनांथि आरो बिराद गायनांगौ आरो मानो होनोब्ला दिनै जोंनि बर'नि दुब्लिफ्रा ओरैनो गोदाव सोराव दङ सोरबा हारसा बांगालनो होयो नाथाय बिसोर हासार सारनानैनो हाखौ गाज्रि खालामो बिनिखायनो बे मालाय जाथिनो होआलासिनो गावनो मावोब्ला हाफोरखौ हायाबो मोजां जाबाय आरो बेजों लोगोसे नोङो जानायनि आदारबो मोनो नै देग्लायथ' नोङो माबायाव सरकारियानो 1020 थाखा होबाय मनाव होनब्ला जोङो मानो थाखाय गाया मानि थाखाय अलसिया जायो दा जों माखासे बेलायाव नुनो मोनो आबादखौ बर' जाथिया आरो गुबुन जायगानि मानसिफ्राबो गुबुन जाथिफ्रा मावो जिहेतु दा आबाद मावग्राफ्रा नांगौ बायदि समाव आबादखौ फानोब्ला नांगौ बायदि रेटखौ मोननो हाया बिनि बेलायाव नोंथाङा माबायदि बुंगोन नोंथाङा आबाद मावग्रा हिसाबै मोनो मानो मोना जानो दाथ' नै जेरै रानिखाथायाव जोंनिया गुदाम दङ बेयाव नोङो डाइरेक्टलि लानानै थांब्लानो बिसोर सुनानै
लाखियो 1020 थाखा नों दा हाथायाव नों फाननो दरखारानो गैला जाय मानसिया हाथायाव फानगोन बे लससो दं जेरै बेंटल गेटआव दङ गुदामा बेंटल गेटआवबो लांनो हायो आरो जोंनिया रानिखाथायाव दं खाथियावनो बेयाव डाइरेक्ट नोङो जिखि जाया नों महनसे महननैबाबो लाखियो बेयाव नों डाइरेक्ट लांनानै हैबानो जायो मानो नांगौ बायदि मोना नांगौ बायदि मोनो दा गोदोसो मोनामोन गोदो मा जायोमोन जों हाथायाव फानलाबायनानै गोदाव सोराव 400 500 मनाव होयोमोन 700 800 नै दाथ' एकदम 1020 थाखा लांनानैल' हैनांगौ बेयाव गायनो बानाङा दा आजिखालि जिखिनि आबाद मावग्रा बिथांमोननिफ्राय बिथांमोननि फाननायनि जरावबो जेबो माबा प्राइसनि जेबो माबा गैया उसुबिदा गैया नोंथां हिसाबै खै बिगासो आबाद मावो दा आंथ' ओरैनो 39 बिगा गायोमोन बोसोरे बेनिफ्राय आं देग्लाय एसे माबाद्राय मोननानै आंबो एसे देहाया एसे बोरैबा जानानै आं 25 बिगासो गायनोसै बिदि नंदों आरो दा एक्चुअलि नोंथांनि नैबे दुब्लियाव गोबां रोखोमनि नैबे ओनसोलनि आइजोफ्रा फैनानै माइखौ गायफैदों माबायदि रेसपन्स होनो नोंथाङा नोंथां हिसाबै आंथ' बोसोरे बेयाव बिसोरखौनो लानानै गायो आरो बिसोरनो नोङो बिसोर गैयि मानसिखायसो गायफैयो नालाय बिसोरनो नोङो जानाय लोंनाय बायदिसिना फ्रि होब्लानो रायलायनाय मानाय बिदि होब्लानो खामला मोनि खोथायानो गैया जोंनि माखासे मानसिफ्रा खामला मोना मानि थाखाय मोना होनोब्ला बिसोर साहा गरसेखौनो हैया दुब्लियाव माबायदि माबादों जिरायनो सोरबा जिरायब्लाबो रायोब्ला बिसोरथ' खामला मोनखानाय नङा जोंनावथ' नायनै दिनै 30-32 जन गायग्रा बिक्ति हिसाबै मालिक हिसाबै जायखिनि खामानि मावग्रा बिथांमोननो नांगौ बायदि एसेसो सुबिदाखौ होनो हायोब्ला माने हाजिराफ्रा गोमाया एकदम गोमाया अट'मेटिकलि गावसोरनो सोंफैनानै गावसोरनो मावो औ जों थारैनो बे बाथ्रा बे बुब्लियाव जाय बिगोमा बिथाङा जाय माइ गायदों जाय आबाद मावग्रा बिथांमोनजों माखासे बाथ्रा मिथिनो मोनबाय दा हयथ' नोंथांमोना फैबाय थानाय इयुन समावहाय नैबे जोंनि सासे आबादखौ मोजाङै मावनो हायो दा नैबे बुब्लियाव आङो बेखिनिल' रिपर्ट होबाय आरो फैबाय थानाय समाव जों माखासे आपडेटखौ खालामनो नाजागोन BMN निउज Hey, Boga, doku. Hus.